स' नायदो दै देरबा बियो गासिबो लोमजोबो बेनिफ्राय अन्थाइ होनना बुंदोंबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय नङा ओरैनो अन्थाइ स्रेब गिथि बायदिसिना दङ नैबे थरसे मैयाल'सो आङो नोंथांमोननो बेखौ दिन्थिदोंमोन माबायदि दिनै माबायदि जाखो नै बेवहाय मोनसे माथौरि दंमोन आरो बै बे खनायावहाय अन्थाइ बायदिसिना दिन्थिदोंमोन नै दा हरसेयावनो बेबायदि जाबाय ओरैनो दै लोमलाजोब्बाय जेरैथिंबो गोबां रायजोफोर मोनसे सर्ट भिडिअ होनो नागिरदों नोंथांमोननो आरो जोबोद इन्ट्रेस्टिं मोनसे लकेसनाव आं फैदों आरो बे इन्ट्रेस्टिं लकेसननि मोनसे जोबोद बाउन्ड्रि मोनसे नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय रिसेन्टलि दाफुंजानाय तामुलपुर जिल्ला आरो जोंनि बाक्सा जिल्लानि बाउन्ड्रिखौ नोंथांमोननो देखायनो सानदों आङो जोबोद मोजां जोङो आलादा रायजोनि नङा मोनसे रायजोनिनो आरो मोनसे हादोरनिनो मोनसे जायगानिनो थेवब्लाबो जोंनि गेजेराव मोनसे सिमा दङ आरो बे ओरैबायदि मोनसे सिमा जाय बे सिमानि जाहैनो जोङो ओरै बाक्सा आरो तामुलपुरखौहाय मोनथिनो मोनो स' आंनि उनथिंहाय दङ जोबोर मोनसे समायना हाजो आरो नैबे दैमायानो जाहैबाय फाग्ला दैमा आरो बेवहाय मोनसे समाव नैबे दैमाया दा नोंथांमोना नुनो हाबाय लांदां प्लेन जानानै दङ नाथाय बे गोबां बोसोरथ' नङा बावैसो 4-5 बोसोर सिगां बेवहाय ओरैबायदि अन्थाइ बायदिसिना दंमोन सना बायदि अन्थाइ दंमोन नाथाय दा बेवहाय साननो हानाय अन्थाइ जोङो नुनो मोनो आं नोंथांमोननो दिन्थिनि ससे स' नायदो दै देरबा बियो गासिबो लोमजोबो बेनिफ्राय अन्थाइ होनना बुंदोंबा बेवहाय नोंथांमोना नुनो मोननाय नङा ओरैनो अन्थाइ स्रेब गिथि बायदिसिना दङ नैबे थरसे हौरै नैबे थरसे नै ओरै थरसे बेबायदि आरोना ओमफ्राय बै गोजान गोजानाव दङ बेबायदि दा आङो दंफैयो बाक्सायावहाय नैबे जोंनि बाक्सा ओरैहाय बे हाग्रा जाहार बियो नैबे नाहरनो हायो आरो बे भुटान हाजो आरो देवानगिरि होननानै बुङो गोबाङानो बै नुहुरनाय नैबे रोमै रोमै हाजोआ दा जोमै खोबनानै दङ अखा हादोंमोन नालाय बेनिफ्राय नैबे आफांथिंहाय नाहरदो हौरैहाय आदिबासि भाइफोर थायो माने सानथालिफोर थायो बिथांमोनाबो न' बानायो आरो खारफिनो बेबायदि दै देरो नालाय बेनिखायनो स्टेबल नङा बिथांमोननि थासारिया आरो नै ओरैहाय बाइक थांगासिनो दङ बिथांमोना दा बाक्सा बर्डारनिफ्रायहाय ओरै तामुलपुराव थांसिगोन हौरै नैबे हाब्रां नुहुरनाया बे रोमै रोमै हाजो नुहुरनाया बे जाहैबाय तामुलपुर जिल्लानि माखासे गामिफोर आरो बै सायाव बे गुफुर गुफुरथिं नुहुरनायानो जाहैबाय सशस्त्र सीमा बल SSBनि केम्प गोदानै लुफुंगासिनो दङ स' बेबायदि आरो नायदो बेसे समायनामोन मोनसे समावहाय आरो बेनि रिसर्सेसफोरा बहा थांखो बेखौ आङो मोनथिथ'ला स' नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो बहा लांखो नैबेनि अन्थाइ बाला बायदिसिनाखौहाय सोर लांखो बोरैहाय लांखो आरो बेवहाय मोनसे दालांनि जोबोद गोनांथारमोन नाथाय बे गोबाव समसै बेयाव दालां बानायनाय मोनबा गोबां गामि ओनसोलनि थासारिफोरा डेभेलप जागौमोन समायना जागौमोन आरो बेफार फालांगिफोरावबो माने जोबोद सहाय जागौमोन नाथाय बेबायदि खुनु जानायखौ नुवासै आरो बेयावनो सानफ्रोमबो मैदेरनि उतपात जायो दा बारा सम गैला जोंबो बेनिफ्राय थांनोसै ओरैनो दान्दिसे सम बेवहाय नायफैदोंमोन माबायदि बेनि थासारिया आरो अखा हाखांनायनि उनावहाय बेयावहाय जोबोद गोजोन मोनसे थासारि साफा जायो बार बारो जोबोद समायना दाबो नै गोजोन बार बारगासिनो दं सान्दुंबो गैया नैबे न'आनो जाहैबाय बै महलफोरनि अन्थाइ बाला लांनायफोरनि फैसाखौ लायो बिथांमोना टेन्डार मारिदों होनदों नाथाय सिमाया जोबोद गोथौसिमहालागै लांबाय बेनिखायनो एसे दुखुनांथावा बेनो जे जोंनि बान्दोफोरा थाब थाब बायग्लिबाय थायो आरो जायनि जाहोनावहाय आबादारिफोरनि थाखाय जोबोद मोनसे खहा लाबोदों दा बेखौहाय जोङो सोरनिसिम खावलायनो बेबायदि दा जियानो हक बिथांमोना लिगेलि बेखौहाय टेन्डार मारिनायनि गेजेरजों बे खामानिखौ मोन्दों स' बिथांमोनखौ बुंनो गोनां गैया नाथाय गभर्नमेन्टआसो मा पलिसि लादों बेखौसो जोङो एसे नोजोर होनो गोनां आंनि उनथिंहाय दङ नै मोनसे ग्रासलेन्ड नायदो बावहायनो जोबोद मैदेर थाफैयो हरनि समावहाय आरो ओरै साहाथिं नाहरोब्ला संख्रि हाजो होनाय पिकनिक स्पट आरो बेनि साहा थांबावोब्ला मानास चौकी इक' टुरिजम पिकनिक स्पटखौहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि दा बेनो नायदो जोबोद समायना नै बे नुहुरनाया सौकिनि हाजो बियो सौकि भुटान बर्डारनि हाजो जोंनि न'आ बिथिंनो दङ बै गेजेरावहायनो दङ
आरो बे जाहार दङ गेजेरावहाय गोबां मोनसे गिदिर जाहार दङ बे जाहारा हरै जोंनि गामि साजोंहाय थाङो आरो नैबेसिम फाग्लासिम मोनफैयो दा बेनो बे जोबोद भिथोरिया गामि आरो बेजों गोबां गारि थांलाय फैलाय जायो जेतु भुटाना नैबेनिफ्राय मेन टाउन सामद्रजंखारा बारा गोजान नङा खमैब्लाबो अनलि बुंनो हायो जोङो 9 किल'मिटारसो जागोन डिस्टेन्स बेनिफ्राय स' बेबायदि आरो लामाया जुदि मोजांब्लाथ' जोङो बेवहाय 10 to 15 मिनिट्सआवनो मोनहैनो हायो दा लामा गाज्रिखाय नैबे दैमायावनो एप्रक्स 10 मिनिट्स 15 मिनिट्सआ लाखायो बेनिखायनो हाफ एन आवार कमप्लिटलि बेवहाय नांगौ बा मेक्स टु मेक्स एसे स्पिड सालायोब्ला 20 मिनिट्स बिदियावहाय मोनहैनो हागोन बेबायदि नै बेवहाय गोदानै टावार गायदों नै नायदो नोंथांमोना नुहुरनो हाबाय है बे टावार गोदान बे नेटवर्कनिबो गोबां इसु जायो बेवहाय आरो जेतु बर्डार एरिया नालायहाय बेनिखायनो रेन्जखौहाय बांद्राय होआ बिथांमोना जाहाथे बियो बर्डार बारलाङा बेनि थाखायनो एसे रेन्जखौ खम लाखिनानैहाय हगारो जायनि थाखाय नेटवर्कनि एसे इसु जायो स' नैबेबायदि अन्थाइखौ देनानैहाय जायो बेनि बे ओनसोलनि जायगानि मानसिफोराहाय बेबायदि बिदिब्ला रायजोफोर लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ आरो भिडिअखौ फोजोबनायनि सिगां मोनसे नोंथांमोननो खावलायनाय जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदान आरो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि पडकास्ट होनाय दङ प्लेलिस्टआवहाय बेवहाय नोंथांमोना बबे मोनसे टपिकखौ मोजां मोनो सायख'नानै नायब्लानो जाबाय आरो जुदि मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनो दाबाव जाहाथे आङो भिडिअ गोदान होयोब्ला लेटेस्ट आपडेटआ नोंथांनिसिम सौहैनो हायो बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय बाय सेकेन्ड डे मैयासो आङो नैबेवहाय फैनानै नैबे सिगाङाव नोंथांमोना मैयाल'सो आङो नोंथांमोननो बेखौ दिन्थिदोंमोन माबायदि दिनै माबायदि जाखो नैबेवहाय मोनसे माथौरि दंमोन आरो बै बे खनायावहाय अन्थाइ बायदिसिना दिन्थिदोंमोन नै दा हरसेयावनो बेबायदि जाबाय ओरै दै लोमलाजोब्बाय जेरैथिंबो गोबां एरिया नै खुरख्ल'बाय खुरख्लागासिनो नै खुरख्ल'गासिनो ओरैजाय नायनो हायो खुरख्ल'लांगासिनो सेस जोबोद गिदिर फैदों दैया भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै बियो नायदो कन्डिशना है बे केम्पआ एसएसबी केम्पआ आं मैया दिन्थिनाया सिगांनि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय स' नैबे दिनै नै ओरैबायदि अबस्था खुरख्लाजोब्बाय नैबे ग्रासलेन्डआ नै हरै हाजोआ आं दिन्थिनाया आरो बै टावारखौ नाहरदो एज आ प्रुफ थाबायनोबो लामा गैला आं मैया नैबे गेजेरजोंहाय थाबायदोंमोन ओरै थाबायनानै हौ बे ग्रासलेन्डआ नैबे बिसिम थांदोंमोन दा बिथिं थांनोबो नै खल्लेबसेल'सै ओरै बायग्रुबगासिनो गुग्रुबगासिनो हाया नै ओरैजाय गुग्रुबलांगासिनो बेबायदि ओरैबायदि चेन्ज जाबाय हरसेयावनो थ' बिदिब्ला रायजोफोर भिडिअखौ नैबावनो एन्ड खालामथ'बाय मैयानि आरो दिनैनि क्लिप्सखौ मोननैखौबो नोंथांमोन आं दिन्थिबाय मैया माबायदि थासारिमोन दिनै माबायदि थासारि बाक्सा आरो तामुलपुरनि बर्डारा नै दिनै बेबायदि दा बारनो हायै अबस्थायाव दङ दालांबोथ' गैखाया थ' बेबायदि कन्डिसन आरो हरैहाय नाहरदो एसएसबी केम्प पाहाड़पुर तामुलपुर साइडनि आरो नैबे जोंनि बाक्सा साइडनिया बेबायदि जानानै दं दा थ' लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे ट्युन बाय